बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै हसिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं सेंग्रा गोरलै लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेलनिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिनजावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थु नों खुरिया हिनजाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदां गोमाया दावजोमानाय खुरथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिनजाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खलबलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङा नोङो दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बिहामजो लायना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनजासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा इरा
नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो? गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों दे रिलेशनशिप एन्ड वेस फर बेटार रिलेशनशिप मा? कोअर्डिनेशन धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों ए स्कुल इज ए प्लेस where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Through Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। बी केयारफुल। दिस माच फर टुडे। ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों? मा होनदों? दिनै मा मावदों होनदां? ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु। थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां। हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय? दे जागोन दे। ओम आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा? बाबा आंनो फैसा नांगौ। हा मा बायनांगौ आइ हिरा? 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय। 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा? मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय? नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो? आं मिन्थिया आं नांथारगौ। दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न'। मा जाबावगोन सबथिके टेनसन। बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ। हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हा माब्ला जोबस्लाबखो आइ? फैसा गैया न' नैबे 200 राङा लांदो न'। मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन। बाबा आंनोबो मबाइल नांगौ। हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ। आंखौ बिदिब्ला मानो खाङा? आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ। जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों। थां आइ सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ। आइयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माब्रै थांबावनांगौ जाखोब्रा? दख'ना दं दख'ना गानबानो जायो एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना। जायसो फोथांदों बेसो मिथिदों। ओम दहाय मादै लोक्षि नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ? नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा? बाबाया आंसो बांसिन जासिखादों। नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा। आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा? हे बेगालद्रायानो खुरियाबारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदोहाय सेथोथारदो। आयु मा खालामनाय जाखो? हेन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावफ्रा है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां। जोंना माहाजोना
फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी अब देश से कब आइल हो? अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शॉर्ट का मीट ले लो। अरे सुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 मित्र जी हाँ जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा। अरे मित्र जी हम नहीं भूलेगा हम तारा के पीछे आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रोमबो नांफायो दारमासनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौ हाथायसो हायला आरमा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरहा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोरदों आं बोराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नों होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखैना थिग गैया बिग गैया नों खाब्रे
खालामनांगौ बेलाय थांदोहाय थाङा आगै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला दाबो सफैया माबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो ए बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसिया हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयौ सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थाना गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनथो होनदां ए बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनो होनबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय बाया नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफादों ओइ बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबार लाबो टाइमासो बारा जाथारबाय आंहा न बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बासस्टेन्डआव नों आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना येस आइ लाभ इउ हिरा आइ लाभ इउ अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या थैंक यू ऑल द बेस्ट थैंक यू आयु
बिहारी सुखिया हनै माथो फैगौबो आइगा हाय सुखे आइगा आइगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आएगा सुखे आएगा बैठिए है सुखे होय होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुआ क्या खाएगा है सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए लहा मीटिंग है सुखे एकदम खपदाप चला गया है रस के हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है आइए आइए अच्छा अच्छा शेयर में बैठिए बैठिए अरे मित्र ने जी बहुत अच्छा अच्छा निमन निमन सब्जी बनाए लहा बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्र ने जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है सुखे लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह सुखे मालिक भी नहीं है हा माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हा मानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है फिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोम्फाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्लानो लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गिया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि
ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं ओं लोंगोन लोंगोन नों होफेरबाय ना नों जोबोर जौ फेथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना बाह ओइ हिरा हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ हिरा नों जौ फेबाय ना नों जौ फेबाय हा धोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा गैया मानसि मोजां जाला बियो लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि बेखौ मालाया बानायाखै गाव गावसो बानायनानै लायो शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय बुजायबाबो लाखाया मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो ओइ नों जोंखौ थाट्टा खालामना मिथिबाय सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो नोंसिनि मोनफानि नङा समा जेब्ला फैगोन बैसोआ जेब्ला बाबेंगोन अब्लासो नोंसोर बुजिगोन पकेटाव रां दङ जों सोबदों जादों लोंदों नोंसिनि मोनफानि बायाखै मिथिबाय जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै मिथिबाय दुद बादु लेट्स गो अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे मोनो मिथिबाय थु ओइ सिगारेट खबसे हरलाय न सोबदो नोंहाबो सोबदोलाय धोरोमबीर राम अनजालु आरो गियानि नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया
आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल' गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा थ' थांसै बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै मिनि हादे मिनिनानै गय जाहोनानै फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय लाइजाम दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो लाइजाम दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो
दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय इलेक्सननि गामि गामि बेरायनानै स्लगान आरो सावथिं होनाया गाबोननो जोबसिगोन नङा होमबा बेनिखायनो जोङो दा ग्रुप ग्रुप जानानै गामि गामि हाबहैनांसिगोन आदानि बुंनाय बायदि जों गासैबो खामानिखौ मावनांसिगोन दे औ दे मावलायदो हाब आदा आंहाथ' लेट जाबायलै नै नोंना बिदिनोसै दे जिरायदो फंबाय जिराय दे जिरायसै थारमाने जोङो गाबोननिफ्राय गोरों गोराखौ साबख्ल' साबख्ल' गामि गामि हाबनानै खामानि मावनांसिगोन आरो जोङो मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगोन नंगौ नंगौ ए फंबाय बुसा जों गामिनि मानसिखौ बुजायनानै कनभिन्स खालामनांगोन सिन्था गैथ्रालै आदा आंना फिला साफा मोजां जोबखा आदा बेफोरखौ साननानै एखमब्ला उन्दुनो ओंखारलायलाङालै आदा नाथाय आदा सोरबा सोरबा दादा मिदा रांफोरबो बियोलै आदा ए फंबाय बिनि थाखाय नों मा खर' सादों जिंगा गैयालै फंबाय रांनि राहा जाथारगोन जाबाय एबार हले जाबाय बयनिख्रुइबो बांसिन आदाया भटआव देरहाथारनांगौ बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव एबार हले गखाथारला सिगारेट हरलाय ओइ सिगारेट ना ओइ बाजै जौ नांगौ ए बाजै जौ थां माबार थाब लाना फै हेलौ आं जौ फेबाय फागुनि I love you फागुनि I love you so much नोंहाथ' मोजां मोननाय दंखायो आं नों बायदि जौ फाग्लाखौ मालाबा मोजां मोननो हाया I hate you फागुनि नों दिनै हिराजों गुलि गुलि खालामनानै बेखौ नागारबाय नङा होमबा थै लोंग्रा जुनारा गोदान गोदान थै मोनलोंनो हास्थायबाय थायो आंहा जुलिनि अक्ट' जाबाय आंखौ टेनसन दा खालाम फागुनि ओइ जालालै हाब बहा थांजोबखोब्रा ओइ रावबो गैया नामा थैजोब्बाय नामा बे न'आव रावबो थाला नामा बबाव सुनस्रिहैजोबथारखो होमबा हा मा जाखोनो मा जाखो हा बिहारि सुखिया फैनांगौआ फैमारखोना फैमारदा जाखो फैदोंमोनहाय माबा ओंखामखौबो एसेल' जानानै ब्लडसो सिखारलांदों सि नों गासिबो आंनि मान सन्मानखौ जाजोबथारबाय सि आं ओंखायनो बाखाथारदोंमोनहाय देनाय नों माब्रै बुङामोन देनाय हा नों अमाखौबो फिसासो होनबाय नालाय ओंखायनो सुवादखि बादसा थिगसे खाव दालाजि सरमने हैयाथि होनदोंमोन आङो सि थैबाय नों गासिबो मान सन्मान जाजोबथारबाय सि ओइ दिनैनिफ्राय आंनियाव बेफोरबादि गाज्रि गुज्रि आलासिखौ दा लाबोसैहाय नै सब दिगि माथा गरम
Oi, lachiख' बिमा लाथिख' बिमा लाथिख' बिमा ओरै फैनायसाय ओरै फैनाय हा मा जालायखो मा जालायखो मा जालायखोसो होनदों अ मोसौआ जनानै मालायनि गम जागासिनो दङ बे मोसौआ जवाखैलै आदा नों बसासोलै जवाखैब्ला माब्रैथो मोनजाखो बेलाय मोसौआ जवाखैलै आदा बादिबा हानाय नङा आंजों बादिनो बिसिबां रांनि बादिनो नोंलाय लाख लाख रांनि बादिनो नामा उदां उदां बेरायना जाग्रा मानसियानो हा मा जालायखो आगै उखिल जोंना मोसौआ जनानै बैयाव गम जागासिनो दङ बेखौनो जायाखै होनगासिनो दं बे सारा लोखसारा बैयावसो खादोंमोन आगै हाब मा गाज्रि रावलै बे मानसिफ्रा बिदिनो गोरोन्थियावनो भुल मावो डक्टरनाव थांनानै मुलि बिहैबाबो माबा खर' सानायनि हट खिनायनि मुलि हट माबा लोमजानायनि मुलि हट गानायनि बिनो नागारै बारा जानायसो बियो मिथिबाय मोसौआ जवाखैलै आदा खानाय बे दिरुङासो जदों औ नंगौलै फंबाय उखिल नंगौ नंथारगौ फंबाय उखिल दासो बुजिदों नोङो दे लोंलायदो हा माथो नोंहालाय लादानो लादो एसे लादो दे दे नोंथांमोन दे स्टार्ट खालामदो दे होमबालाय दे बिदिब्ला बेफोरबायदि सौदावलायबा गुन्दाफोर बायदिसो मोनहां हे नङालै मा आस्सा जों बेवहाय साथामबो अफिसार जोब बाय सोर सोरहा माबायदि गथ' खांखो बेखौ एसे मिथिलायनाया गाहाम जागोन नामा नंगौ मिथिनो मोनलायोब्ला गाहाम जायो आच्छा बिदिब्ला एग्रिकालचार अफिसार नार्जारी बिथाङानो बुंग्रोदो बे गथ'नि खोथा बुंबानो खर'आनो गरम जाजोबोलै नोंथां टेनसन जानाङो दाखालिसो इन्डिका गंसे बायना होनांबाय आङो नङाब्लानो बुख्रुबनो जोख्रुबनो सौख्रुबनो बेबायदिसो होनोलै नोंथां मा जाबावनांगौ जाखोथाय नङाब्ला शिक्षायाव आरो बेखौनो पास खालाम हायासै हे भगबान आंनाबो माबा कारिश्मा गारि नांगौ होननानै दाख्लैसो बायनानै होनांबाय मा मबाइलथाय 35,000 बेसेननि आरो मबाइल गंसे नांबावगौनो शिक्षा गुरु प्रिन्सिपालनि गथ'खाय आं बिदिसो जानाय नङा सानदोंमोन टेनसनलै नोंथां टेनसन गावसोर देनां देरनानै बिमा बिफा जाहैब्ला बुजिहैफिनगोन ना बुजिहैफिनाथाय उन्दै समनिफ्रायनो जौ लोंनाय थांखु जानाय सिगारेट सोबनाय मा नायनो नुब्लाबो नायख्लेंनानैसो थानांगौ जायो इसलै नोंथां जोंनानो सासेल' गथ' खांनानै मोजां जाथों होननानै शिलंआव फरायनो दोनहरबाय माबा बदनाम जानानै प्रिन्सिपालसो होखार हरजाबाय दा खाथिनि कलेजाव फरायनो होलायबाय बेवहायबो हनै जोंहा प्रिन्सिपाल बिथाङानो मिथिगौ बे गथ' सासेनि थाखाय जोंहा खर'आ टेनसनानो जोबला मोजांलै मोजां गोलैगोन आं हाथारलालै बेलाय मोनबाय
थादोलै थादो नोंसोर थांदो दे थांदो बाय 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 Ai ơi! Ơi ai ơi! Ai ơi! Ai ơi! Ai ơi! Ơi ai ơi! Ang dù phải vậy! Ang dù phải vậy! Ai ơi! इसोर बेफोरबायदि गथ'खौ मा बुंबावनांगौ जाखो? थारमि बे न' सिङाव सोर सोर दङ मिथिगौना नोङो? इसेल' नुदों आफा इसेल'। ननसेन्स बेखौ सिनायाखै नोङो? Excuse me sir. नोंखौ र' नों थांदो थुदो बाबा थुदो नों थांदो इसे धर्ज ला नोंथां इसे धर्ज ला नामखौ मोनना दोनदोंमोन धोरोमबीर नाथाय बिनि उल्था टेनसना नोंथाङाल' नङा टेनसना जोंहाबो दं बयहाबो टेनसन दंजोबो टेनसन बयनिबो न'खराव टेनसन हेलो ओइ आदा उसा मार फैदोलै जोंहा पार्टिया इलेक्सन देरहाबाय हा हा हामथारबाय देरहाबाय है अमा बुथारगासिनो दंलै मार फैदों माबार थांगासिनो दं फंबाय हुर्रा थांगासिनो दं फंबाय नै थांसै ओइ बिमा ओजों फैलै हा मा जाखोनो मा नै जाखो जोंना पार्टिया देरहाथारबायनोलै बिमा आंखौ लेंहरगासिनो दंथारो आं माबा थांसै थादो ससमाखौ बावथारलायबाय ओइ बिमा ससमा थाबोलायबायलै माबार लाबो मा जाखो आया माखौ मिलाबायखो बोरबायसो नामा माखौ बोरखो बारा सेन्देला फारसे आंनि फारसे आंनि मा फौज लाखिनो आंना जौखौ बासिनायाव गैया खापसे सोहोरागौ मानि आखायानो मावगाथारा ओइ बाजै खापसे लाबोदोलै मैया लोंनाया बारा जाथारदों दासो थिग जादों माथाया जों बायदि जालांगोन बे फिसाफोर खबरदार जौखौ बारा दालों
जोंबायदि हारा मुरा नुजानाय ख्राव ख्राव जागोनबो। हा नोंसोरलाय माथो बेबायदि बैसोआव एसेबां मानि लोंबावो फालाय? जोंहा हारा मुरा हाबजोबथारबाय। सानसे मोनोबानो थानो हाला। जों लागोन हाला। जालालै नोंसोर, आं थांसै, नोंसोर लोंदो, थादो। ओइ थ'थ' ओरै बास्लांसै थ'थ'। ओइ लोगोफोर, हावनोलै महर गोसा गोसा सिख्लाबो नाहरदों। जंखायोलै थु, थ'थ'। आयौ बेलावा गिदिरथार हनै। आयै नासेया गिदिरथारमोनहाय। सिख्लाफोरनि महरफ्रालाय माथो जाथाव सलाथावथारलाय। ओइ नावलाय सोर बिसोरो? ओइ लाजिया नोंसोरो सिख्लाफोर नागुना बिदि नायफैनो? लाजिनो नोंसोरखौ जों दिनै ओरैनो हगारनायाव गैया। आइदै ओइ फाग्लाफोर माबाथारबो। मा मुं नोंना? बैसागि बुङो। मा गामिनि? थाइगिरगुरिनि। अ थाइगिरगुरिनि। बैसागि, आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो? बैसागि, आं गोसोजों समायलाबाय। आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन। बिसोर बिदिसोना। हो? आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे। थादो दे। फैदोहाय लोगोफोर। मालाय फाग्लियासो खाफाल गेवसिगोनहाय। हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा। ओइ बिमा,
बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारो न'आ हट मोनदों होननानै बांद्राय जासोगोन मा खालामब्रा बिमा अखमबा फुथिया जाब्रेबाथाय जाब्रेबाय जाब्रेनाय जायोलै बिमा सेंग्रा गोरलैखाय नोंस्रा खुब फुरथि खालामनो मोजां मोनथारो नै माबा बाथ्राफोरखौनो बिदुंसो लांथारलायबाय बेनिया फै मालै सेंग्राफोर मा खबर मा खबरसो होनदों नोङो नोंनि नोंसासो हिराया सासे बांगाल हौवाजों खारफानानैसो दङ दा बर' समाजा हमनानै दोनदों नोंसोर माबार गोख्रै थांनांगौ नङाबा नोंसोर बिगुर जिगोन सि मा लोखि सारा गथ'लै बेलाय लोखि सारासो होनदों नोंसोरो बाराबा नोंस्रा जेन्दायाव नोंसोरबो बिगुर गुगोनलै माबा थांबा थां खोनाबाय फिसाखौ खाङो मोजां जानो थाखाय फिसाखौ मोजां नाम दोनो मोजां जानो थाखाय हिरा सना रुपा बोरो दिनै मा गन्थं हाखो जथ' होमब्ला बे गासिबो नोंनि दाय आंनिल' मा दाय फिसाखौलाय सानैजोंसो खाङाखै होनबा गावबो एसेबो बुंथ्रा नालाय ओइ सिरिथा नोंसोरखौ एन बेंगा आयौ हाब मा अद्भुत जिनिसलाय बेलाय हाब आंथ' नांगौखौ मोनसनबायलै हा सोर इन्जिनियार फाग्ला बानाया होमबा बेखौ नों थाथ' हाब मा एसे गोमोथाव माइब्रा आथा बादि मोजां मोनलायनायलै बियो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया बिसिनि मोजां मोनलायनायखौ नैबेजों बुजायनां बेजोंनो फोरमायना होनि आं दहाय आदा आंखौ हाबा लाथारनांगोन नोंखौनो सिमां नुब्ला गान्दु बेलथायनानै लायो आङो जों सानैनि बैसोआ थास'जों समान जाथों थैखांनायनि उनावबो इसोरा जोंखौ दै आरो बोरियाव थानो हानाय बायदि एम्बु नङाबा सिंखावरि जोनोम होथों माखौ मिनिलाबाय नोंलाय माखौ इसिबां मिनिफादों नोंलाय आंसो मोनजादों जिरादखौ नों मा मोनजानाय मिनिफादों सिगांलाय नों मोनजानाय गन्धआनो आंनि गन्थंजों हाबनानै उदै गंसे मानि मिनिनाया हाबजोबथारदों ओइ थुद' नङाबा दा बाथ्राफ्रा उनफ्राव बोरैबासो जानो हागौ दिनै बयबो रंजानांगौ गोगोम पार्टि जानांगौ दैब्रांखौ लोगो मोननायनि जागोन ओइ बैथिबो लायलाय होख्लायनांगौलै खुवा खुनायजों लोंनाय जानाय थिग जाखागोन प्ले खालाम गोसो
लोगोफोर एक्सिडेन्ट जाबायलै एक्सिडेन्ट फाग्लाया खुवाखैसो मेगन माब्रै थैबायसो नामालै ओइ दैब्रां मानसियासो थैबायसोलै दानिया मा खालामनांगौ hei manusia tiba lagi tiba Aisyah माबोरै बिदि जाया नोंसोर नुदों नामा औलै जौ लोंनानै होलांना मटरसाइकेलजों एक्सिडेन्ट जादों आयै फिसा मैयासो बांगालरनिफ्राय बन्द मोननानै फैदोंमोन आदा बे मानसिया नोंनि मा जायो आंनि फिसाला जायो आयै मैयासो बांगालरनिफ्राय फैदोंमोन बिदिनो लोगोफोरजों लोंनाय जानाय सोबनायावनो बिदिनो जालांबाय मा खालामनो आदा दानि सेंग्राफोरबाथाय बेफोरबायदिल'सै आयै फिसौ नायल' जाल' सासेल'थारमोन मैयानो बांगालरनिफ्राय फैदोंमोन नोंखौ लानानैनो संसार मोना दा नों आंखौ नागारलांबाय आं सोरखौ लानानै संसार जाबावनो आं सोरखौ लानानै संसार जाबावनो दा नोंखौ नागारलांबाय हामबायसै आदा हामबाय थुदो आदा न'आव लांसै थुदो ओइ बाबुमोन हमदोलै हमदो थुदो लादो थुदो ओइ आदा गुमा बोरमा लानानै मा बिरलायलायखोब्रा नोंलाय आंखौ गुमाखा बिरलायदोंसो नंगौ नारा नोंलाय आङो थाबायदोंसोलै थाबायदों बोरमा बुन्दा आदि लायदां बिरनो हानायमोनब्लाथ' ओरै याव होख्लायथारगौमोन आङो नोंहालाय माथो उकिल होनलाय खामला मावला बायनानैसो जायोनो नों आंखौ खोनाथाराखैना आदा हा आं दाना खामला मावलालै आं खोनाथाराखै मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं दाना मेमब्रायग्रा औ आदा मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं माबादि मेमब्रायग्रा नोंलाय जाथावथारिखौ जाहोग्रा ओरैजों जाहोग्रा औ हा माथो नंखो नोंलाय औ आदाया बोरमाखौ बुन्दा होनदोंमोन नामा औ फंबाय बुन्दा है बुन्दा होनालाय बिदिखौ हा बेखौ बुन्दा होनाथाय माथो नंखोब्रा नोंलाय बुन्दा होनालै आदा बेखौ बुन्दा होना नों आंजों हेबनोसो सुलुं लादों नङा होमबा बुन्दा बोरमाखौनो बुन्दा नङा होनना बुंगासिनो दं नङा होमबा मानसि मोजां नङा नोङो मा जाखो मा होगदावलायबाय थाखो बे उकिल मेमब्रायग्रा देवानियानो बोरमा बुन्दाखौनो बुन्दा नङा होनना बुंदोंब्रा हा नोंहालाय माथो नुखाथारनानै नङा होनबाय थानांगौ बोरमा बुन्दाखौलाय बोरमाखौ बुन्दा होनालाय बाजै बोरमाखौ फान्थासो होनो फान्था नंगौथ' बोरमाखौ फान्थासो बुंमारो फान्था
टेंशन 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 उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गरिब टेंशन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गरिब टेंशन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बैसो गोरलैयावनो हाबा लानाय बैसो जाया गारा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय टेंशन टेंशन बयनिबो खर'आव टेंशन उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया juk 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 बोथोरा थांदों खोन्दो खोन्दो बैसोआ हाबदों हालो दैलो बोथोरासो थोनखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट मैगं थाइगं मानसियानो होयो मुलि रोङाब्ला खबरदार मानसिनावनो गावफिनगोन गुलि टेंशन टेंशन बयनिबो खर'आव टेंशन उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेंशन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेंशन दं सुबुं हारिया टेंशन टेंशन बयनिबो खर'आव टेंशन आंनो दिनै नोंनि जोबथा फिननाय नांगौ जोबथा सोंनायनि फिननायखौ आं नोंनो मा होनांगौ आं फन हरब्लाबो सुइच अफ खालामनानै लायना खारना मा मानसिनो इसोरा नायनो थाखाय मेगन हरदों
खोनानो थाखाय खोमा हरदों दाख्लै बर' समाजाव मानो हमजायामोन सोर हौवाजों दोनखारलाङामोन नों मानसिया गुबुन हारिजोंबो बेराय मोना नामा बे थुलुआनो बर' समाजा एना होनानै मेथाइ खुंहरदों आंखौ बास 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 बिनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो बे समनिफ्रायनो आंनि मेगन नोजोरनिफ्राय बेसेबा गोजानाव लंपेन्ट गानग्रा हिन्जावा आंनि आइ आफानि माब्लाबाबो बिहामजो जानो संबाय मिथिबाय लेट्स गो या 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 हाब मासि गोबाव खिखोब्रा बिलाय एफा गोबाव खिबाय बायलै दाबो सफैबाया होद नियेनसो बालायलांबायमोनलां मैया मैसो बेदर जानानै उदैया गन्दगल जानानै आउट गोयिंआ थिग जायाखैलै आच्छा गुमा आदा मा MLC नाव मोसौ गायखौ बिनानै मोनाब्ला मा खालामनांगौ मिथिबायना नोङो ओहो आं मिथिथाराखै आं नोंनि उन उन थाग्रासोलै नै बेलाय माथो हा बोरो बेखौ मेदामनो खिथानानै गन्दगल खालामबोनांगौ या भामनालाय बेखौ भामोना हाब मासि मोजांलै ओइ नुवा खाथि मोननो बावला ओइ हरदो सारा दंना गैया गैया मेदामालाय दंना गैया दङ मेदाम मा खबर उकिल सारखौ एसे नांगौमोन फैयाखै दा 3 बाजियावसो सफैगोननो मेदाम सारनि सिंनि खामानिखौ जों मिथिगौ मा सिंनि खामानि बेलाय उकिल माने गाहा रागा जोंगोनदां मेदाम दे रागा जोङा दे बुं दे नैबे सिख्लाया जोंनि खुरमा जायगायावनो सम सम हर थाहैबाय थायो बोरो नायनां सोर बियो नंथारगौ मेदाम बे सिख्लाया गावनि सावगारिखौ सारनोसो होफैनो थिनदोंमोन नाथाय जों दा नोंनोसो होफैदों फैथोंसैल' बियो नोंसोर थांदो एसे खरसाफोर हरबा हामगौमोन मेदाम